महनपुर सब डिविजन नि बिसिं खबजांनाय लेफुंगा आरडि ब्लक अबिचरण आमचायाव बिसि बुरुम बुरुम थाइज्रेम तेर खलायजागै फायो ताकलायबो हहम ददमनि बिसिंतै पालायजागना थांगै दंगो थाइज्रेम तेर लाय थांनाय बिसिनि स्लाय ताकलाय बिसिव काहामतै नाथितके थाइज्रेम तेर खलायना बागै संलायजाक लवाजिनाय कमिटिनि आदंग्र ताकलाय 2025 बिसिनि थाइज्रेम तेर खलायजागनानि थांगै दंगो एप्रिल तालनि 3 सालमारिनि सिमि चेंगै 7 सालमारि जरा बिसि बुरुम बुरुम खलायजागमा हायके ताकलायबो थाइज्रेम तेर बानिया खायनाय रगनो फालनक नाहानानि बागै साकलायजाखा थाइज्रेम तेर जे बानिया खायना मुसुगै तंनाय र बानिया खायनाय रग फालनकनि बागै बरबाय गोरोंनानि बागै कक्तिसालो कक्तमा थुनै रंनि पान्दा खलायै साकलायखा थाइज्रेम तेर लवाजिनाय कमिटिनि आदंग्र उइलाना आं जतन खुरुमबायनाय जत लुकु रकनो काय सोंतिनि रिंमा हंकाय मनो सिनि फायनाय 3 तारिख नि सिमि सों मेला सेंजोंनाय सिनरो थाइज्रेम मन्दिरो अब मा बासन्ति फुजानि उपलक्षे कासिनरो सप्तमी सों प्रति सत्तर हंकाय सत्तरबा बैसाग खरथांकुन थिक्रि आबो तिथि अनुजायि अब सों अ जागाव सों बासन्ति फुजा उपलक्षे सिनि मेलांगो सोंगरो 5 दिन मेला खायो 3 तारिख सिमि सों 7 तारिख जना 10 मिनिट जरा सों मेला चलिनाय अबनि बागै जत दुकानदार खायनाय ताय बेबाग बरक जारा मताय रफायनाय र दुकान रफायनाय रकनो बसं कयनाय पिलाखाय बरक दुकानदार मा फायबियो दुकान कांफाय चलिनाय एरपरे के जारा फायनाय जात्रि रक ब काहाम खलायै अर फायाखैनो जानजा मानसि जा दङ बरक हानो बरक फाय रफायबैथुन एरपरे जों आबन थानाय वाले काजे तांथुं सुस्थ सुशृंखल भाबे जों चलिनाय नायो एलाकार जतन अबनतैनो चललाय दङ जों खायलायो जत अर ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम बुद्धिस्ट निख्रै जत सर्व धर्मनि बरन फायो अर दुकान व्यवसा खायबियो तिथोबो जतन फायबियो फाय काहाम बायथुन जों अबन नायो सिनि मेला कमिटि तरफ থেকে जे बानिया खायनाय रगनो नरक फाललो को तातारि नाफै मानो अबसे बानिया जारा खायनाय बानिया खायनाय दुकानदार नाय रक जों दुकान रि टंखा 1 तारिख सिम जों दुकान अर बुइबुक खायतम बेक्या बरक ताबुक ब जुदि साइमेको बरक तारातरि फाय आको अर जुगा जु फाय आको दुकान रक स्टल नारमा फायबिता औ थानेमु अबंका लेफुंगा ब्लक नि आन्दार बीएस बल लेफुंगानो ओमफ्राय अमखाय अबिचरण नि बिसिं अर थाइज्रेम मताय अम जुगिरां कोपरा पारा अ जागावनि हति यां बरकाथाल नि कायसा रुट फायो यां बखयरपुरनि रुट फायो यां बरखाटि कायसा रुट फायो यां लेफुंगानि गामागाटिके रुट फायो जत दिगिन फायमानो अ लामा कुनु असुबिदा करै फाया कोइ जतन अर फाय जुगा जु खायमानो फाया फायबैना बगै जों कबुगो सेक्रेटारि ताबो प्रेसिडेन्ट मु सिनर खाय जों प्रेसिडेन्ट तनिया सिनमा सेक्रेटारि हिसाबैसे सेक्रेटारि का आंनो आनि बुंखा अरुण देबबर्मा और जों अमुक तो अनेक बहुत पुराना प्राय 1000 बছর सिगांनि अब हंकाय जों मेला खायजां माखा जों 1987 सालना प्रथम जों मेला जेंगो बिसिओ वाय बेसगो मेला रवा बिसिओ जों सिनि नियम 2 बार ओंखाय आनन्द मेलानि जों कायसे फैयाबे 3 बार लायो ओंखाय बिसिओ जे सयतर मास जे मेला खायजां माने और जुदाखौ खाय बबा हेपिटाइसन सयतर मास होनबाय सयतर बाय ताबो कार्तिक बा अग्रहायन क्लाइथांगो अ दुइटा मेलावनो बेसिरबाग खाय कटखाय चलिथुगो ताबुक जेमन रमनि सिनर मन्दिर फायै दिनो से 4 जुर 5 जुर या 6 जुर रखनो कायजागो ओंखाय जों फायनाय बोसोर जोंरो सिनि कालाबारिनि हायाबो जों स्नाम मुसिनाय गर जयगिनो हायाबो स्नामनाय अबाहाय खलै जों तिसाय एको खायनाय बागै जों नाहालाय दङ सिनि साचुक जाक्ता बसं सालाव अबाहाय किनो प्रति बोसोर न अरबो प्राय पुष मास बाय को मास भाद्र मास सिमसि बाद एरपरे जे कुन मास अर कालबारि बंगो सब चलिबो फाबो फायो बरक कायजाक बायो आकोबो अम्मा हायके चलि दंता